हाथायखौ नायलाय लोगोफोरा हाथाया ग्रास कापनि बायदिसो Urban aluminium. Hi guys, welcome back to my channel. जों दिनै सानडेनि आउटसाइडआव एसे बेरायनो फैदों। बेरायखौथ' माने जों सानबाय आरो नाथुर ना मोनजायो बहुद गोबाव जाबाय नालाय। ओमफ्राय नाथुर नाखौनो एसे लायनोसै होननानै सानबाय आरो ना तामिल गामियावहा। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। ओमफ्राय दा जों नै फैयै जोंनि टाउनसिप बारनानै तामिल गामि सौफैबाय। नार मार्केटआबो बेसेबां गोजानाव दं लामाजों मोनो। नैदि जाबोर जुबोरफोरखौ जि लेथ्रा गारा दोनखायो नैयावहा जि मोनामखायो। जोंनि आसामासो साफासिन नायलाय जि मोनामनाय मोनदों बाला। गैया माथो नैलाय बिदि लामा जिङावहा फानो आरो ना नाखौ लामा जिं जिं फानो आरो ना तामिल बुरिफोरा। वीडियो मा वीडियो 100 रुपया बहुत नाथुर है बहुत दाम है बिराद कितना ना कितना में ये पैसा रुपीस हाउ मच रुपीस 100 रुपया 100 ने 200 लानो नामा अर्को आम्मा 1 मिनिट हा उधर से आके आती हूँ। बे नाखौ फसायदिया नाथुरा बोरैबा एसे लेरहायनाय बायदि बिदि लामा लामायावनो फानो नै माबायदिबा थार गामियानो एसे लेथ्रा मोनथारो आंथ' फैनोनो बायो बिदिबाथाय जि मोनामदो बाला। नैबे सासे आमाया फानना दोनदों आरो ना इयाव एसे फ्रेश नुबाय बेनि नाथुरखौ नै लानो जिंगा मछली जिंगा 9 रुपया ओके 100 मोनसे खन्थ' मोननायाव 150 होनो आमा 150 जायानो 100 rupiah ngalsena. 100 rupiah kalau kubur dan 100 rupiah. जि दाम मोनखायो बालानो Sudah. लानो ना लाया लान बाला एसे सायबा एसेल'सो ओंखारगोन इयो सायनांगौबो नाथुरखौ Clean mana? मा क्लीन है Ambaran dulu. रो ना कितना मा टोटल 20. 200 200. 200 लानोसै ना लादो दे 200 थाखानो हा सरि तामिलबो एसे सोलोंदो आंखो नाथुरखौ माबोरै जिरो नायलाय जोंथ' जिरनो रोंस्राया Berina. Lelaki kamu ber ya? लड़का Ber. नेम डेविड डेभिड माबा सोगोन आमा करे Udah mana nur apa? बुरिया जि गोसोमसो हाथायखौ नायलाय लोगोफोरा हाथाया ग्रास कापनि बायदिसो Urban aluminium. Bawa sur melang tuh. माबा रायलायो मिथिया आरो बिसोरखौबो बारा बुजिया ओमफ्राय जों आन्दाजैनो बिदिनो आन्दाज खालामनानै ओमफ्राय बुस्थुफोरखौ बायो आरो ना हा मछली बेन्दा अम्मा सिन्ना मछली नहीं चाहिए हमको ओके सिन्ना माने फिसा होननाय जायो आरो ना तामिलनि सिन्ना मीन बेन्दा बड़ा चाहिए बड़ा सोलोंदो एसे रायलायनो टाइमखौ रेडि जाबाय नाथुरा जिरैनो एसेल'सो एसेल' जाथारबाय जिरनानै बास रायलाय मेंबाय बिराद। ओमफ्राय दा जोङो न'आव थांनोसै लाखांबाय नालाय बेखौ दा जों लांनानै न'आव मैथाजों संनानै जानोसै आरो नाथुरजों मैथा बहुद गोथाव जायो। इयावबो आरो पानिपुरि आरो सिंग्रा नुनानै जानो लुगैबाय आंखौ खुगायाव खुदै गजोब्बाय एसे जानानै थांसै आरो बेरायनो फैनाय जेला ना लोगोफोर
Jack Mali. हेलो, आप किधर से हो? कितना हुआ भैया? एक 2 प्लेट है, नहीं, वन प्लेट 15 का। बहुत मजा आया भैया थैंक यू